नै लोगोफोर मैदेरा मालाय मैदेरखौ लांसै नै र' लाखिलै। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरनायना लाग्रोनाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय था लोगोफोर। दिनै गणेश फुजा। बे गणेश फुजायाव गासैबो लैहोर लैहोर एकदमबारे फुजा होनो थाखाय थाग थियारि जाबाय दं लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ। अखानायबानो जुरिबाय थाबा दे फंनैसो बुं सार। इउटुबार मोनसे लानि ओरैजा इउटुब ओरैजा फटक मोनसे लानि लाबायनो इ सासे खेबबाय दं फटक लानो नोंहानोसैब्रा आंजे आंना मोजां नङालै नोंनि इउटुबारनि मानसिया मोजां नङा ए सार दिनै मा बिखो माथो बुङाबो एख' बुंनांगौ ना बोराय बायदि आदा दं जा पारमिसन गैयालासिनो लानो हाया। चकलेट अमन अमनथे बयना फैलै फट फट माबा फिसासो बामेग्रिबाय संलाय फिसाला बामबाय थाखो दुगैलाय बहायना फैब्रा आला फिसाला दंना बिदिलाय रायजोफोरनो खोन्थाफैब्रा फैनायखौ नुवाखै होनबा नोङो दसेनो गलांबाय नों बाहेराव रायजोफोरनो खिन्थानो होजायो आं गान्जा सोंनो थांदोंमोनलै। नै लोगोफोर मैदेरा मालाय मैदेरखौ लांसै नै र' लाखिलै लाखिब्रा लांनोसै खोमालै लांसै थांग्रो बुरै थाया लांसै लोगोफोर लांसै मैदेरखौ अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामहर लोगोफोर। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।